खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 6 जुन 2023 बाराय जायो मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। होबाय रिजाल्टखौ होबाय। दिनै आसामनि सोलोंथाइ बिफाना HS एबा 12 थाखोनि आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बे आनजादनि फिथाइ फोसावनायाव आर्ट्स, कमार्स आरो साइन्स स्ट्रिमाव बाक्सा जिल्लाया सेथि मासियाव अदेबानि टप 1 आव आवग्रिनो हादों, जायगा मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय मेट्रिक आनजादनि फिथाइ फोसावनायाव चिरां जिल्लाया सेथि मासियाव बा टप 1 आव मासि आवग्रिनो हादोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियावनो थानाय चन्द्रपुराव सासे गेजेर बैसोनि मानसिनि गोथै सह'खौ मोनसे हाखरनिफ्राय बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय हिरा माहातो। ठाकुरकुसि गामिनि मोनसे हाखरनिफ्राय बेनि गोथै सह'खौ बोखांनाय जादों। नाथाय हिरा माहातोआ माबोरै थैखो, सोरबा बुथारखो ना गाव हारसिंसो थैखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव बे जाथायनि सायाव गोथै सह'खौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायनानै आसाम पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। हमजाबाय, हमनो हाबाय। थांनाय गोलाव समनिफ्रायनो मुंदांखा मस्ट वान्टेड जाना थानाय दायनिगिरिखौ जोबथायाव आसाम पुलिसआ एरेस्ट खालामबाय। आसाम पुलिसआ थांनाय गोलाव समसिम नागिरनानै किनाराम बसुमतारीखौ एरेस्ट खालामनो हाबाय आरो बे खौरांखौ खोनानानै डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनि मानसिफोरा किनाराम बसुमतारीखौ गोख्रों जानो थाखाय खावलायदों। गुबुन फारसेथिं डिम्बेश्वर मुसाहारिनि नखरा दिनैसिमबो न्याय मोनाखै। CIDनि नायबिजिरनाय जादों होनना बुंदों, नाथाय CIDनि फारसे जेबो खौरां गैया। मख'नो गोनांदि किनाराम बसुमतारीनि थाखाय डिम्बेश्वर मुसाहारियासो अबथिराय इनकाउन्टार खालामजादोंमोन आरो इनकाउन्टारनि खौरांखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो आसाम नाङैनो गोबां सावरायनाय जादोंमोन। नाथाय जोबथायाव किनाराम बसुमतारीया आसाम पुलिसनि आखायाव एरेस्ट खालामजाबाय। ट्रेक्टरजों बुथारबाय। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बायहाटानि गारि पार्किं खालामग्रा जायगायाव उन्दुबाय थानाय सानै सुबुंखौ गंसे ट्रेक्टरा हरखाबै बिसोरनि साजों खारलांनायाव सानैबो सुबुङा अबथिराय जिउ गोमादों। थैनाय सानै सुबुंनि मुङा जाबाय मन्टु सिं आरो रामु। उनाव ट्रेक्टर ड्राइभारा जाथाया जाखांनायनि उनाव जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों आरो पुलिसआ जाथायसालियाव फैनानै ट्रेक्टर ड्राइभारखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मध्य प्रदेश रायजोनि सिङाव थानाय शिवपुरीयाव गंसे बासजों आरो गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो बे जाब्रबथायावनो गासै 35 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव गोब्राबसिनै जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथाया मैया फुंबिलिनि 5 रिंगासोआवनो जादोंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।